नेचारेल बुस्थु दे दानि मानसिफ्रा बाहायला खिन्थु जोङो बेजों देरनाय मानसि जोंखौ बिमाफ्रा ओरै ओरै खालामनानै फेदेरबोदों दानि मानसिफ्रा बेखौ बिलु गैया साननो हागौना हांगार फिथराबो सरि मामोनलाय मा होनदोंमोनलाय हांगार फिथराबो सना जायो होननाया बे बुस्थु आरोखि बे जेखु जाया आङो दिनै गय बिगुरनि प्रम'सन खालामबाय आङो दोंसे खननानै खापनैसो लाहैनोसै ओमफ्राय जोंहा बिनानावफोर बुरजा फैदों Kanai pitorau somahina mapa sikiri bahena Legau sapa jehelau lapana Kanai pitorau somahina mapa sikiri bahena Legau sapa jehelau lapana Nai horhone puja deol jane thangbai de Ma pehirai lai ke mini lai Online na bikungah tu bersau lai de Online na bikungah tu bersau lai de Ne yang jeng Taji lah bisa lah bas Jahagan lihat gay Karena itu orang somahna Mapa sikiri bahena Lagi orang sapa jegelau lapana Nai hor-hone puja deol jane thangbai de Ma pehirai lai ke mini lai de Online na bikungah tu bersau lai de Online na bikungah tu bersau lai de Bây giờ ô bao này ô bao bây giờ ra biểu này biểu bây giờ ra bây giờ ra ô bao này ô bao bây giờ ra Gustan la deng mau terau hab deng lep musti parni mau deng Tine supi kena bermen lai nebi ke Anang gosai ke sakit dan pana Anang gosai ke sakit dan pana Tuhai ada bau nemai nungahai bawa lihat isona Karena itu orang somahina mapa sikiri bahena Lagi orang sapa jehelau lapana Nai hor-hone puja deol jane thangbai de Ma pehirai lai ke mini lai de Online na bikungau tu bersau lai de Online na bikungau tu bersau lai de Bunga angin juni onjanian natai gabe mohor kunua Kita henna paine bunga angin juni
अनजालिया नाथाय दाबो महरखौ नुवा बेखौ नायबाय बेबो नङा बैखौ नायबाय बैबो नङा सोरखौबा रायदाव फांदों सोरनावबा सोंदों खुसेरजोंआनो आंखौ होजादों खुसेरजोंआनो आंखौ होजादों आइदै फाग्लिया नैहाय आंना आइदै फाग्लिया माननायावनो गाननाय बिथोराव समायना माफा माफा सिखिरि बाहोना लोगोआव साफा साफा जेहेलाव लाफाना नायहर हनै फुजा देवल जानो थांबायदों माबा माबि रायज्लायलायदों गोदै गोदै मिनिलायदों अनलायना बिखुङाव सोलायदों अनलायना बिखुङाव दुब सौलायदों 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 आंनि हिन्जावा ब्लेक बिउटि आंनि हिन्जावा ब्लेक डायमन्ड आंनि हिन्जावा ब्लेक बिउटि आंनि हिन्जावा ब्लेक डायमन्ड नायनो बियो अहे फाक्का सारिमा आंनि हिन्जावा बिटिआर रायजोनि सेल्फ हेल्प ग्रुपनि सेक्रेटारि ओंखामजों ओंख्रिजों बेदरजों साजों जायो बियो फाक्का फासिजि जायो बियो फाक्का फासिजि सामफ्रामबो हिन्जावफोर 12-15 जन आंनि नङा सामफ्रामबो हिन्जावफोर 12-15 जन आंनि नङा लाजिखांबायसो आं बिसोरनि थाखा फैसानि गलमाला सामफ्रामबो हिन्जावफोर 12-15 जन आंनि नङा लाजिखांबायसो आं बिसोरनि थाखा फैसानि गलमाला बबाव थाङो बबाव फैयो बियो फुरलिलि रागाया हांखारलांना फाग्लिखौ दार मास्टिनि आंनि हिन्जावा ब्लेक बिउटि आंनि हिन्जावा ब्लेक डायमन्ड नायनो बियो अहे फाक्का सारिमा आंनि हिन्जावा बिटिआर रायजोनि सेल्फ हेल्प ग्रुपनि सेक्रेटारि ओंखामजों ओंख्रिजों बेदरजों फिसाजों जायो बियो फाक्का फासिजि आंनि हिन्जावा ब्लेक बिउटि आंनि हिन्जावा ब्लेक डायमन्ड नायनो बियो अहे फाक्का सारिमा अहे फाक्का सारिमा अहे फाक्का सारिमा अहे फाक्का सारिमा 어해 바카사리 테마 어해 사카사리 테마 어해 바카사리 테마 वाव वाव माने होननायखौ थाबायखौनो हायैखौ होनदों आरोखि मोदोम गिदिर नालाय बिटिसि सेल्फ हेल्प ग्रुपनि सेक्रेटारिथ' जायै जायै फुंबाय ओरैनो मोननाय रायजोफोरखौ थगायना मोननायसो नालाय बिदि आरोखि